लोगोफोर दिनैनो मोनसे गुबुन भिडिअ गासैखौबो बरायफिननो थाबाय दायो जोङो दुरान्ड काप नायनो थांगासिनो दं आरोना दिनैहाय बड'लेण्ड FC जों इण्डियान आर्मिजों आरोना गेमा माबायदि जायो नायसै बड'लेण्डआ लाखि नंना नङा दा जों थांगासिनो दङ स्कुटिजों जों सारमोनाव थांगोन आरोना ओमफ्राय बिनि उनावसो जोङो बलाव फैगोन आरोना गेमाव सायाव फैगोन दा नायलांबाय थादो लोगोफोर काप नायनो थांगासिनो दं खिथागुरि मोनसे खिथागुरि मोनफैबाय क'क्राझार मोनफैबाय लोगोफोरजों क'क्राझार सफैबाय दायो जोङो सारमोनाव थांगोन आरोना बेनिफ्रायसो बल खेला नायदो बल खेला सफैबाय दायो थाबायनोसै ससे बल नायनो थाबायदों मानसिफोरनि फालो फालो थाबायगासिनो दं जों थाबायदों जों ससे सारमोननिसिम स्कुटिजों फैदों ओमफ्राय दा टट'जों फैदों आरो थाबाय फैदों Kita nak tunang nak sal. Oh ini biasa. Ini jom. Kita ni nak. Apa baik yang lagu budaya ni? Sekunde. Saya kan sebab. Saya. Pusing basna. Baula zatarसिगोन मानसिया बुंजोब्बाय नै आयौ Kile isterler çıkanırsın.
ओरैनो बड'लेण्ड FC ओरैनो इण्डियान आर्मि हाफ टाइमनिफ्राय एबार जाफिनसिगोन हाफ टाइमनिफ्राय एबार स्टार्ट जाफिनसिगोन नै खेला जोब्बाय लोगोफोरनि फैबाय जों दायो गेम जोबनानै फैबाय जों गैया बड'लेण्ड एफसिया दुखुनांथाव गोसोआसो गाज्रि माबायदि मोनखो दिनै बल खेला नायनानै जेबो मोनाखै माथो लोगोफोर बिदिब्ला बे भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय